फैजेननायाव माबायदिमोन होनदों? एकदम सिङा गेद्दा गेद्दा सिद्दाखौनो जानो हाखालामोन। ओमफ्राय दा सिद्दा थाबायनो हाबाय, मिजौनाया खारजोब्बाय। आङो बेंटलनि 2 नं बेंटलनि। आब'आ मा प्रब्लेम जानानै बे बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव फैदोंमोन? आंना सिं सानाय, आथिं मिजौनाय, जानजि खहे जानाय जादोंमोन। कचबिहाराव थांदोंमोन आङो, नायजादोंमोन। बेवहाय माने डक्टरा सार्जारि खालामनो बिदों आंखौ, हाराखौ बेन्ड जाबाय होननानै। दा बेहाय आङो क'क्राझाराव थुब्लाव ब्रह्मखौ मिन्थिनायलाय बेवहाय फैनानै ट्रिटमेन्ट लाफैदों आङो। दा दिनैजों 26 दिन फुरा जाबाय। दा एसे मोजाङाव फैबाय आरो आं, मिजौनाया खारबाय, ओमफ्राय सानाय बिसफ्राबो खमायजोब्बाय, सिङा गेद्दा गेद्दा जादोंमोन बेबो सिद्दायाव जाबाय आरो दा। फैजेननायाव माबायदिमोन होनदों? एकदम सिङा गेद्दा गेद्दा सिद्दाखौनो जानो हाखालामोन। ओमफ्राय दा सिद्दा थाबायनो हाबाय, मिजौनाया खारजोब्बाय। दा होमबा फुल मोजां मोनो? बेसेबां पारसेन्टसो मोजां मोनखो 100आव? 100आव 90%। 90%। मोजां मोनबाय। खुलुमबाय। दिनैनि बे DB निउस नायगिरि नोंथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ जासिहरबाय। आं थेरापिस्ट थुब्ला ब्रह्म। दिनै आंनियाव जाय क्लाइन्टआ दिनै नोंसोर भिडिअ'आव नुगासिनो दङ, बे क्लाइन्टआ बेयो स्लिप डिस्क प्रब्लेम जानानै आथिङा मिजौनाय जालांदोंमोन, जायखौ जोङो सियाटिका नार्भ कम्प्रेसन होननानै बुङो। बे प्रब्लेमा जादोंमोन। दिनै बेयो कमप्लिटलि 26 डेज ट्रिटमेन्ट लाबाय। 26 डेजनि ट्रिटमेन्ट लाखांनायनि उनाव 90निफ्राय 95%खौनो मोजां मोनबाय। आगोल जेब्लानाखि फैजेनदोंमोन बेयो गेद्दासो फैदोंमोन, बा ओरै थाबायनायाव, ओरैहाय बिसना बे सिखारनायाव बा खामानि मावनायाव बिराद खस्थ' जायोमोन। 26 डेज ट्रिटमेन्ट लाखांनायनि उनावहाय दिनै एसे गाबोन एसे समफोर एसे 26 डेजआव कमप्लिट बियो मोजां मोनबाय आरो गावनिफ्राय फुल सेटिसफाइखौ खोन्थादों। दा गावहा बिदि आगोलहाय जेरै खस्थ' मोनबोदोंमोन, बा बे मा होनो बेफोरबायदि खस्थ'खौ दा मोनलिया। दा बे मिजौनायाबो गैलिया। आथिङाव मिजौलाङोमोन, सालाङोमोन, ओमफ्राय थाबायनो हायि जायोमोन। बेफोरबायदि प्रब्लेमा जेबो गैला आरो। एक्सुवेलि बेनि मेन प्रब्लेमखौ जोङो स्लिप डिस्क होननानै बुङो, जायखौ जोङो बर' रावाव मा बुंगोन, रोदा नाख्रेबजानाय। बे रोदा नाख्रेबजानाय प्रब्लेमा जादोंमोन। नोंथांमोनाबो जुदि बेफोरबायदि प्रब्लेमाव भुगिनांनानै दंबा, जायखिजाया सानाय सुनायजों जुदि नोंथांमोना खस्थ' मोननानै दङबा, नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारा बेखौ लानानै फन खालामनाय, सोंहरनानै कमप्लिटलि एड्रेसखौ लानानै नोंथांमोना फैनो हागोन। आरो स्पेसियेलि आङो खुगाजों खनसे बुंनानै होनोसै, एड्रेसा जाहैबाय क'क्राझार नियार बाइ MRM हस्पिटाल JD र'डआवनो। खनसे बुंफिनबावनि, JD र'ड क'क्राझार नियार बाइ MRM हस्पिटाल, बेयावनो। ओमफ्राय थेरापि सेन्टारनि नामखौ बड'लेण्ड थेरापि सेन्टार होननानै मिन्थिनाय जायो। स्पेसियेलि आंनि नामा थेरापिस्ट थुब्ला ब्रह्म। मानसिफोरनाव सोंबाबो मिन्थिनो मोनगोन आरो। स' नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा, बे मबाइल नाम्बारखौ होनाय जादों बे स्क्रिनाव, बे स्क्रिन नाम्बारखौ कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरो एपइन्टमेन्टबो लानो हागोन। थेंक इउ स' माच।